आं दायोथ' सुनानैसो भिडिअ बानायनांदों दायो जोङो जे जायगायाव दंफैयो आं नोंथांमोननो एक्सप्लेन खालामनायखौ मोजाङै खोनासंदो रायजोफोर स' जोङो दायो दंफैयो काटारनि मोनसे बीचआव बे बीचनि नामखौ आं लालिया बे बीचनिफ्रायनो बिसोरो बिराद फैसा ओंखारो आरोना स' बे बीचआनो इसोरनि मेन जायगाया आरो जे जायगानि थाखाय बिथांमोनहा धोनि स' बे जायगाखौ आङो दायो खोन्थागोन बेक केमेराजोंहाय स' नोंथांमोना मोजां खोनासं होमबा बुजिगोन आरोना बे बीचनिफ्रायनो बिसोरनि मेन धोनि हादरा बेनिफ्रायनो आरो खुलुमबाय नोंथांमोनखौ रसिदा चन्द्रमारि इउटुब चेनेलाव फिन खनसे बुंफैबाय सुजा इज बेक आफ्टार लं टाइम सुजाजों जों थांगासिनो मोनसे जायगायाव सारप्राइज बिराद भिर जादों दिनैबो मेट्र'आ मिथिया मानो नाथाय जों थांगासिनो मोनसे जायगायाव सुजाजों आंजों ना सुजा सारप्राइज होनो थांगोन सारप्राइज होमबा जों दायो मेट्र' गाखोनो फैबाय मेट्र'नि दुवारा खुलिबाय मदद जाएगी तब जाएंगे ना मेट्रो फैबाय मेट्रो बन्द जाबाय अरे यार मेट्र'आ बन्द जाबाय थोड़े फैदो मेट्र' बन्द जाबाय 5 मिनिट आएंगे अभी वापस मेट्र'आ बन्द जाबाय थांबाय नेक्स्ट मेट्र'खौ नेनोसै दायो सुजाजों आंजों ना मेट्र' खारलांगबाय दायो 3 मिनिट्स दंबावो Sakya 3 minutes. 3 minutes. 3 minutes दंबावो मेट्र' फैनो थाखाय मानसिया जमा जाजोब्बायलै सुजा बबेयाव हाबगोन जोंनियाव फेमिलियाव आया नहीं आया जों आया तो पर हम तो फैमिली नहीं था मेट्र' फैबाय मेट्र' फैबाय थांसै मेट्र'आव थांनोसै मेट्र'आव कैसे बैठेंगे यहाँ पे जायगा मोनबाय सुजाजों जिरायनो थांसै दायो दे आपको अभी तक वो करना नहीं आता स' नोंथांमोन जोङो दिनै बुहुत गोबावनि उनाव सुकुवाकिबो फैदों आरो सुजाजों जों बुहुत गोबावनि उनाव ट्रेनाव फैदों मेट्र'आव बावजोब्बायमोन सपना जाम्बि सब बावजोब्बायमोन दायो जोङो मोनफैबाय काटारनि लाइफ माने जोंनि काटारनि जिउ काटारनि जिउ काटारनि जिउ नहीं चाहिए थैंक यू काटारनि जिउ सुक वाकिफ बाजाराव मोनफैबाय दिनै सुजाजों जों मा शपिं खालामगोन न'आव थांनो थाखाय नोंथांमोननो देखायनोसै किदासे सिगाङाव रायजोफोर आं दायो नोंथांमोननो मोनसे इम्परटेन्ट खोथा खोन्थानि जों दायो जा जायगायाव दंफैयो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि बे जायगायानो जाहैबाय बे सागोरावनो जाहैबाय काटारनि थाखा फैसाया बेयावनो दङ आरो बे सागोरनिफ्रायनो बैयाव नोंथांमोना लाइट नुहुरदोंना बिराद गोजाननै बेफोरबायदि लाइटफोरा बे सागोरनि सेर सेराव बानायनानै दोननाय लाइटफोरा बेनिफ्रायनो पेट्रल डिजेला ओंखारो बेयावनो मेन थाखाया दं आरो काटारनिया ओमफ्राय बैथिं जि लाइट नुहुरदों बिथिंहाय हाबनो हाया आरोना पुरा सिकिउरिटि बर्डार खालामनाय दं ओमफ्राय नैबे सागोरावला जों फैनो हायो आरो बे सागोरनिफ्रायनो पेट्रल आरो डिजेला ओंखारो बिनिफ्रायनो बिसोरो बिनि थाखायनो माहाजोन आरो बिसोरो ओमफ्राय बे सागोराव ओरैबायदि बुस्थुफोर दङ माने जोंनि साम' संख' बायदिसिना जाय साम' संख'आ जोंनि आसान सांखा बानाय जायो बे साम' संख'आ बिराद दङ बेयावहाय बिराद दङ ओमफ्राय नैबेयावबो आं नोंथांमोननो देखायनि नैबेबो मोनसे मानिबा टेंकिनि नाला आरो नाला ना मा होनो खुलिग्रा बेजोंबो जानांगौ बिसोरो पेट्रलफोर दिहुननो जानांगौ बेयावबो मोनसे नैबेयावबो मोनसे दङ जायगा बे दैयावहाय सब दंजोबो आरो स' बिथिं फुरा सिकिउरिटिजों बुंफबनाय आरो एरियाया बिथिं केमेराफोर दंजोबो ओमफ्राय बेयावहाय मानसिफ्रा रायजो राजाफ्रा जिरायनानै रिलाक्स लाफैनो हायो बैथिं मानसिफ्रा माने माबागासिनो मा होनो अर सुयै ओंखाम संनानै जालागासिनो आरोना स' इन्जय खालामनो हायो बेयाव नाथाय बिसिनि मेन थाखाया बिनिफ्रायनो ओंखारो आरो खोमसि थेवबो आं नोंथांमोननो खोन्थानो बिदि माखासे जायगाफ्राव बिदि बानायनानै दोननाय दङ आरोना है इसोर सानैया मा खालामदों जाम्बि क्या कर रही हो छोटा छोटा शंख फेंक दिया वो लंबा शंख भी फेंक दिया पानी गर्म है लेकिन ना इतना ठंड नहीं है बहुत सुंदर लग रही है दोनों लेकिन सच बोल रही हूँ मैं कसम से कसम
कसम गुस्सुम गुस्सुम अरे अभी हम लोग कैसे जाएंगे ठंगे तो बिग चुका रे यार ये बड़ी स्पीड अप ये साला गिने से कर दम जाती हूँ पानी से मैं ए दैया तो क्लीन थार साफा थार एकदम साफा थार दैया थांफिनगासिनो दायो नै इदिनो मानसिफ्रा इयावहाय जिरायनानै ओंखाम जादों नाथाय बेयावहाय मालाबाबो जौ लोंनो मोना दै बेफोरबायदि खुला जायगाफ्राव जौ लोंलाबायनो मोना ओंखाम सोंखाम जायो हय नाथाय जौ मोनलोङा अरसो सुनानै दं हाँ बना रही हूँ तेरी मैं देख रही है मुझे मुर्गी जैसे चुड़ैल जैसे दिख रही है हाँ तुम लाइट अच्छा चुपचाप चल घर चल चलते बनो क्या लाइट नोंथांमोना मिथिगौ इयाव मानसिफ्रा पिकनिक जादों नाथाय इयावहाय जुमाय मोनलोङा ओंखाम सोंखामल' जागासिनो इयावहाय नाथाय इयावहाय बे एरियायावहाय पिकनिक जाबा मानसिफ्रा ओंखाम जायो डिस्टार्ब खालामो मानसिफोरखौ जौ लोंनानै होनानै सानोना बेयाव रावबो जौ लोङा इयाव फेमिलि मानसिफोर जिरायनानै थायो ओंखाम जागासिनो अर सायनानै नाथाय रावबो जौ लोङा दै इयावहाय बिदि अपेन प्लेसाव अपेन जायगायाव मालाबाबो जुमाय लोंनो अंधेरे में एक चुड़ैल ये रोसिता चंद्रमाली ओ बिराद खरा फैयो दैया नै गिथावथावनानो ओ माय गुडनेस नै इसोर सानैखौ नाय मिले कुछ मिले स्नेल मिले सामु मोनदों कुछ नहीं बड़े उन्हें वो बनते हैं क्या बनती है परू फिर बिजनेस करेंगे परू उसकी छुरी बनती है ना छुरिया शादीशुदा लोग की बंगाली की ये आसा हमारी भी बनती है ना बोड़ो में आसान शंखा बनेगा नहीं ये वाला इसी से बनाते हैं जब भी शादीशुदा लोग का कंगन क्या करें हम नलायक लोग ये काम आसान को तो क्या भाला नलायक ही हो हाँ बस ऐसे इकोनो लाइन वो इधर कैंसिल पहले कर इकोनो लाइन है फिर नहीं आसान हाँ कि हम सुन के पर्पल कलर बरगंडी पर्पल कलर तेरे हाथ में क्यों ना लेके नहीं जा सकते बहुत सारा है ले जा सकते जिंदा है क्या ये हाँ जिंदा है ये मैं उठाऊंगी हल्दी बढ़िया है पर उन्हें उठाया था बहुत सारा है ये पीछे ना आरू की बराबरी मत करा करो पीछे है बहुत सारा पीछे ना करो देखना बहुत छोटे सा पिक्चर खुद उठाने रही सुजा ये देख हाँ क्या है इसकी शेप देख तेरी तरह है हाँ नहीं ये तो इंडिया में है ना बहुत है असम में ये तो फेमस है पर ऐसे कलर नहीं है बट ऐसे सेम वाला है इतना बच्चे को क्या करोगे बेच के इसको बड़ा कर ये वाला आसान संखो इनिफ्राय बानायो संख ये वाला बनाते हैं इससे ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननो जे जायगाखौ देखायदोंमोन बे जायगायाव ओरैबायदि माने जान्नात होननानै बुंजायो आरो ओरैबायदि मोजां माने बिसोरो जे सागरनिफ्राय पेट्रल बा डिजेल ओंखारो बेखौ ओरैबायदि टाइट सिकिउरिटिजों बाउन्डारि खालामनानै दोनजोबदों माने बेंखननानै दोनजोबदों बेयाव केमेरा दिहुननोबो आलाउ गैया मबाइलखौ एसे आखाइ ओरै गोजौआव लाबाबो पुलिसा फैनानै नोंखौ हमफैगोन ओरैबायदि माने हा सिङावबो सेन्सर दङनो माने ओरैबायदि डेन्जारास जायगा होननानै बुंजागोन आरो बेखौ माने ओरैबायदि प्रटेक्ट खालामनानै दोनदों बिसोरो बे जायगाखौ थ' जों जाय बीचाव थांदों सी लाइन होननानै बुङो बेखौ बीचथ' नङा सी लाइन दैयावहाय बिनिफ्रायनो जे सागरनिफ्राय ओंखारो डिजेलफोरा स' बिनि आफाङाव जोङो एसे इन्जय खालामनानै फैबाय जोंल' नङा बहुत पाब्लिकफ्रा इन्जय खालामहैयो नाथाय बे मेन जायगा जेनिफ्राय पेट्रल ओंखारो बे जायगाखौ आं नोंथांमोननो देखायनो हायासै ओरैबायदि स्ट्रिक्ट माने बुंनो हाया माने ओरैबायदि ओरैबायदि माने बिसोरो बे जायगाखौ प्रटेक्ट खालामनानै दोनदों बेनि खाथियाव माने केमेराखौबो दिहुननो हाया आरोना जों मबाइलखौबो ओरै गोजौआव लानानै सलायनो हाया होमबानो बिसोरो सानगोन माने जे जोङो रेकर्ड खालामदों होननानै सानगोन ओमफ्राय हमनो फैगोन आरो बेनि जाहोनावनो बे एरियाखौ मोनबानो जोङो मबाइलखौ गाहायाव दोननानै लाजोबनांगौ थ' बोरै सिकिउर खालामनानै दोनना जानो ना मानो होनबा बिथांमोननि हादरा बेजोंनो थांनानै दं बेनि थाखायनो बेसेबां फेमास स' जोंनि कान्ट्रियावबो थाङो पेट्रल डिजेलफोरा बे हादरनिफ्राय नाथाय बिनिफ्राय डाइरेक्ट इन्डियाव थाङा बिनिफ्राय दुबाइ साउदी बेयाव थांनायनि उनावसो ओरै लासै इन्डियाव थाङो आरो बिनिफ्राय डाइरेक्ट थाङा स' ओरैबायदि माने
प्रटेक्ट खालामनानै दोनदों नुनानै बिराद मोजां मोनदों नोंथांमोननो एसेबाबो देखायनो हानायमोनबा बिराद गोजोनगौमोन आरोना आङो जाय हादरा जाय बुस्थुनि थाखाय ओरैबायदि धोनि बेखौ आं एसेबाबो देखायनो हानायबा बिराद गोजोनगौमोन नाथाय देखायनायासै आफसोसनि बाथ्रा बेयाव माने गिदिर गिदिर साइनबर्ड होखानाय दङ केमेरा आलाउड गैया होननानै बिदि ओमफ्राय ओरैबायदि गिदिर गिदिर थ' थेंक इउ स' माच एभ्रिवान भिडिअखौहाय जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो नेक्स्ट भिडिअखौहाय लागै नोंथांमोना नेनानै थागोन थेंक इउ स' माच एभ्रिवान एन्ड लाभ इउ गुड नाइट